आंना हनै बयफ्रेन्डआनो एफाग्राब खोथा बुंनानै थांबाय। नोंथांमोना मिथिना मिथिया आदा मेंदेला आंनि बयफ्रेन्ड सिमलानि बिराद गोथाव गोथाव खोथा बुंनो रोङो बे रायजोफोरनि सिगाङाव, खिन्थु गावनो डेन्जार बियो लाइन मारिनायाव मिथिगौ ना रायजोफोर। बियो ना दा आंखौ थांनानै फन हरबावगोनसो, सना नै 10थासोआव फन हरो बे, सानफ्रामबो आंखौ डिस्टार्ब खालामो उन्दुनायनि सिगां। सना उन्दुबाय नै नोमबाजैया, दे जोंहा एसे रायज्लायनोसै बिदि होननानै बियो दायो फन हरबावगोन बे दा थांनानै। आं खिन्थाहरगोन र', गाबोन आङो फेसबुकआव एसे अनलाइन जानानै खिन्थागोन दे। गिबि गिबियावनो दाख्लैबावैसो जालांनाय जोंनिनो जुबिन दानि रुंसारि जालांनायाव गोसो गोरबोनिफ्राय जोबोद दुखु थाबाय। मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसारनि दैदेननायाव दिनैनि बे थार्ड गेट टुगेदार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनिनो मानगोनां बिसारनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि बर' आर्टिस्ट बिथांमोन आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय आरो अननायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै बुंनो थाङोबा दिनैनि बे दिना आंनि थाखाय मोनसे मेम'रेबल डे। आङो एसेग्राब अननाय मोनगोन होननानै आङो सानाखैमोन। दिनै नोंथांमोनहा बेयाव लोगो हमनो थाखाय एसेग्राब लोब लोब फैदों, बेखौ नुनानै जोबोर मोजां मोनदों। मुसलपुराव गोबां आर्टिस्टफोर दङ जायखौ आं दिनैसिम जोङो सिनेमायावहाय ज' खामानि मावलायोबाबो लोगो मोनफेराखै, बांसिनखौनो लोगो मोनाखै। मानो होनोबा सोरनाबा आंना दिनै शुटिं थायोबा सोरनाबा गुबुन दिनाव शुटिं जायो, बयखौबो लोगो मोना। नाथाय दिनै बयखौबो बेयाव लोगो मोनफैजोबनो मोननानै गोसोआ जोबोर गोजोननाय मोनदों। बेयावहाय जोङो ज' फैनानै सोरबाया बेयाव मोसाफैदों, सोरबाया मेथाइ खनफैदों, गावबा गाव टेलेन्टखौ देखायफैदों, गावजों गाव मोगा मोगि रायज्लायनो खाबु मोनदों। दा बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआ माने ओरैबायदि मोजां मोनदों कि आङो आंनि मोजां मोननायखौ नोंथांमोननि गेजेराव बुंफुंनानै लानो हानाय नङा। नोंथांमोनहा जोंनि बिसाखौ जेरै फोथांनानै लाबोदों गोदो गोदायनिफ्रायनो, बेबायदिनो जाहाथे जोंनि बिसाया अरायसम थांनानै थाबाय थायो, आं बेखौनो मिजिंथियो। आरो आं मा बुंबावनो, दिनै आंना हनै बयफ्रेन्डआनो एफाग्राब खोथा बुंनानै थांबाय। नोंथांमोना मिथिना मिथिया आदा मेंदेला आंनि बयफ्रेन्ड सिमलानि बिराद गोथाव गोथाव खोथा बुंनो रोङो बे रायजोफोरनि सिगाङाव, खिन्थु गावनो डेन्जार बियो लाइन मारिनायाव मिथिगौ ना रायजोफोर। बियो ना दा आंखौ थांनानै फन हरबावगोनसो, सना नै 10थासोआव फन हरो बे, सानफ्रामबो आंखौ डिस्टार्ब खालामो उन्दुनायनि सिगां। सना उन्दुबाय नै नोमबाजैया, दे जोंहा एसे रायज्लायनोसै बिदि होननानै बियो दायो फन हरबावगोन बे दा थांनानै। आं खिन्थाहरगोन र', गाबोन आङो फेसबुकआव एसे अनलाइन जानानै खिन्थागोन दे रायजोफोर। बिनिफ्राय आरो नै बेखौ होनबावबाय 50,000 मोनदों होनदों नामा आदाया? दा 50,000 मोननायजों गाबोन गेलेमफुआव थांनो लिंबावगोनसो बे आंखौहाय। थांगोन दे, ज' बेरायनांगौ। होमबा दिनै आङो बयनिसिमबो आङो गोजोननायखौ बावहरबाय। बेफोरबायदि प्रग्रामा जाहाथे जोंनि गेजेराव आरोबाव खेबले खेबले जाबाय थायो, आं बेखौनो आसा खालामो। एसेयावनो आङो दिनै दोनथ'नाय जाबाय, गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर थाबाय बिनानावनिसिम। बिनानावखौ एसे ड्रेस चेन्ज खालामनानै देलायनो थिनहरबाय, दसेयाव जोङो मोसानो थाखाय लाबोगोन, रायजोफोर सिन्था खालामनो नाङा। इसेबां आसलथे जोङो